आं दायो बेन्दोंनि ओंख्रि संनो नागिरदों। बेवहाय जोगोनार बिजौ आरो मैफ्राय बिजौ आरो आलु काक्रेल बिजौ दङ। बे गासै मोनबासो दङ। बेखौ आं नाजों संनाय दिन्थिनो नागिरदों। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। पियास हानानै लाबाय आङो, फानलुबो हानानै लादों। बेखौ दा आं होगोन। दा आङो संनायखौ जागायजेनसै। नायलांबाय था नोंथांमोना आंनि संनायखौ नायनो गोसो दङब्ला माबायदि सङो, माबायदि जायो। गोथावाथ' जाखायो, आं बिराद गोथाव मोनखायो। नैबे ना एवखानानै दोननाय ना गिदिरमोन बियो। दा बेजों संगोन आङो मैगंखौ। सारायखौ जानबाय आङो, सारायखौ गुदुं खालामनानै दा थावखौ होगोन आरो आङो ना। थावखौ होबायानो आङो। दा थाव दुंबा आङो पियासखौ होगोन। थावखौ एसे दुंहोग्रोना लानि र'। थाव दुंबाथाय आङो पियासफोरखौ होनोसै, फानलुफोरखौ। नैबे सामब्राम गुफुर, आं बे सामब्राम गुफुरनि बिगुरखौ जिरनानैबो गथा गथा होफागोन। बे सामब्राम गुफुर आं जिरनानै लाबाय। नै आं दिन्थिबाय थायासै, आं हारसिङै केमेरा खेबनायखाय बिराद उसुबिदा जायोना। बेखौ होबाय आं दा। एबार पियासखौबो होनोसै आङो। पियासजों बानलुजोंखौबो होनानै दसे एवना लानोसै। फ्राम जाबाय, बेसेबां एवनांगौ दा होनोसै आं मैगंखौ होनानै आरो दसे एरबाय थानोसैलाय, नायलांबाय था। बिदिनो दसे एवलाय खोबलाय, दसे एवलाय खेबलाय खालामबाय थागोन आङो। आंनिया सारायानो गिदिंफालायदों। नै आंना हमथानायबो जायाखैना केमेरा हमबाय बायनानैनो। बेनिखायनो जारलाथार हारसिङै बानायनाय, हारसिं केमेरा खेबनायबाथाय। दा आं संख्रि होबाय। संख्रि होनानै आरो दसे एरलाय खोबलाय खालामनांगौ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो लाइक खालाम, आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो हायोब्ला, आरो हायाब्लाथ'। दा आङो हालदै होबाय। कालार जानायनि थाखाय एसे हालदै होयो आङो। खायसे आरो बिदि मैद्रुफोराव, बिदि मैगं गोथांफोराव हालदै होलायलाया। थेवबो आं एसे कालार उथिनायनि थाखाय आं हालदै होबाय। दा आं एरनोसैलाय। नोंथांमोना नायलांबाय था। दा आङो दै होबाय। दै होनानै आरो गोबाव ना होनोसै। ना होनानै आरो गोबाव संबानानै बिराद गोथाव जायो आरोना। गोबाव संनांगौ मैगंफोरखौ। दा आं एसे गोबाव संसै, दैखौ आं एसे बुरजा होखाबाय। गोबाव संबाय थागोन एसे रानजासे। दा आं नाखौबो होनोसै। नायाबो नैबेनोमोन, एवखानानै दोननायमोन आं। नाखौबो होनोसै आं, होबाय। नायलांबाय था, आं बुंबाय थालिया, बयबो नुनानैनो मिथिखायोना, बेनि थाखायनो। दा आङो जिरा होगोन एसे। जिरा एसे होयो आङो। जिरा होबाय आरो खम जानायखाय एसे होबावबाय आङो। दा आरो गोदौ होबाय थानोसैलाय दसे सम, अब्लानो मिथिगोन र'। मोनबाय आंना ओंख्रिया, नै मोननोसै जाबायानो। बिराद गोथाव मोनो आं, गोथावथार जाबाय, जाथावथावनो। जानोसो लुगैलायलांबाय संनायावनो। दा आं बन्द' खालामबाय। जाबाय, मोनबाय। दा आं दोननोसै। नै आं ओंख्रि संनायावनो आरो साहाबो फुदुंनो लादोंमोन ना, बेखौ दिन्थिफ्लांनाय जादों।
साहा फुदुंनो लादोंमोन आं। दा आङो ना बाथोन देगोन। नैबे गंगार दुन्दिया, सामब्राम पियाज, सामब्राम गुफुर आरो फानलु रेडि लाजोब्बाय आङो ना बाथोन देनो थाखाय। दा आं ना बाथोन देनायखौबो स्टार्ट खालामसै। दा नैबे आंहा खुसिया फिसा दंमोन, बेखौनो आं ना बाथोन देनो नागिरदों। खुसिया नैबे, ओमफ्राय नैबे ना गिदिरनि मा होनो बेखौ बिलुन बायदिया बे। दा बेफोरखौ आं होनोसै एवनानै दा बाथोनखौ देसिगोन। नायलांबाय था।